नेशनेल उसु कुंफु बादायलायनायाव देरहासार जाबोनो हानाय गेलेगिरिफोरखौ मान होनानै बरायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय साब्रै उसु कुंफु गेलेगिरिया नेशनेल उसु कुंफु बादायलायनायाव देरहासार जाबोनो हादोंमोन। मिथिनाय बादिब्ला पान्जाबनि अमृतसराव जानाय नेशनेल उसु कुंफु बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय साब्रै बादायारिनि गेजेराव जौस्रां बसुमतारी आरो जुबिन दैमारिखौ गाब गोनां आर'नाइजों बरायो। लोगोसेनो बे बरायनाय हाबाफारियावनो TCLCCनि मासिगिरि बिनोद मोसाहारिजों लोगोसे सालबारि महकुमानि SD डेभेलपमेन्ट बर्डनि मासिगिरि बिउटि बसुमतारी, सालबारि BCDCनि मासिगिरि बिमल बसुमतारी आरो माखासे बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफ्राबो बाहागो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। दिनै जोंखौहाय जोंनि बे सालबारि समस्तिनि TCLCC मेम्बार बिनोद मोसाहारि आरो जोंनि मेम बिउटि बिसोर जोंखौ बरायदों। बेनि थाखाय जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरबाय आरो जोंनो गोबां मदद होदों। बे जों पान्जाब अमृतसराव जानाय नेशनेल गेमावहाय जोंनो हानायमानि गोबां मददखौ होदों। बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौहाय बावहरबाय। रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरो आं दिनै इन्टारनेशनेल गेमावहाय सिलेक्ट मोनदों। बे गेमखौबो आङो नाजागोन आरो गल्ड मेडेलिस्ट लाबोफिननो आरो फिन नाजाफिनगोन। गोख्रों प्रेक्टिस खालामनायजों लोगोसे जेसेबां हायो एसेबां गोजौआव थांनो आरो बिमा बिफानि मुं आरो हारिनि मुंखौबो लाखिलांनो आं नाजालांगोन आरो। बाक्सानिफ्राय साबैसे थांदोंमोन नोंसोर गेलेनो? बाक्सानिफ्राय जों साब्रै थांदोंमोन। साब्रैबो देरहासार जानो हाबोदों। सानै ब्रन्ज मेडेल लाबोदों आरो सासे सिलभार लाबोदों। बिनि गेजेरावनो आं गल्ड लाबोनो हादोंमोन आरो। ओरैनो मा जायगानिफ्राय थांदोंमोन नोंसोर? जोङो बरमा जिरानिफ्राय सानै थांदों। ओमफ्राय 2 नं दुमब्रुगुरिनिफ्राय आं थांदोंमोन। ओमफ्राय मायंपारानिफ्राय जुबिन दैमारि थांदोंमोन। जों बायदि लाइमोनफोरखौहाय बुंहरनो सानदों आरो जौ सिगारेट गान्जा बिरि ड्राग्स सोबनायफोरावहाय जानाय लोंनाय जौ जुवा बेरायलाबायनायाव थायालासिनो जुदि गाव गावनि थांखिखौहाय जुदि नाजानानैहाय जाफुंहोनो बिमा बिफानि मुं आरो हारिनि मुंखौ जौगाहोनो थाखाय जुदि जोंबादि बेफोरबायदिनो फिसा बिला गेलेयै उनावहाय गोजौसिन लेभेलाव थांनो थाखाय नाजालाङोब्ला मोजां। बेनिफ्रायनो आंनिफ्राय बेखौनो बुंहरनाय जाबाय आरो। गिबियावनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। गोदान बोसोराव 2023 मायथाइयाव आरो जोंनि बिटिआरनि 21 नं सालबारि समस्तिनि सिङाव 2 नं दुमब्रुगुरि गामिनिफ्राय मुस्रि जौस्रां बसुमतारी आरो मायंपारा गामिनिफ्राय जुबिन दैमारि दा बिथांमोना पान्जाबनि अमृतसराव जानाय जि 19 नेशनेल उसु चेम्पियनशिपआव माने सासे जौस्राङा गल्ड मेडेल मोनदों। आरोबाव जोंहा जुबिन दैमारिया ब्रन्ज मेडेल मोनदों। दा बेनि थाखाय आङो 21 नं सालबारि समस्तिनि TCLCC चेयारमेन हिसाबै बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय आङो साबायखरखौ जासिदों आरो आसा खालामदों दा बिथांमोना जाहाथे इयुनाव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन आरो गेलेबावनो हाथों। आङो साबायखर जासिगोन स्पेसियेलि जोंहा जौस्रां बसुमतारी बिथांखौ। दा बिथाङा गल्ड मेडेल मोननायजों लोगोसे इन्टारनेशनेल जि उसु कम्पिटिसन जागोन थाइलेण्डआव बेवहाय माने गेलेहैनायनि थाखाय खाबु मोनबाय। आं बिथांखौ जाहाथे बेवहायबो बिथाङा जाहाथे गल्ड मेडेल लाबोनानै 21 नं सालबारि समस्तिजों लोगोसे गासै बिटिआर ओनसोलनि गासै आसामनि आरो भारतनि सासे गोग्गो सासे गेलेगिरि माने जाहैनो हाथों बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो। नोंथांमोना माबायदि हेफाजाब होलांबाय थागोन? जोङो बिथांमोनखौ जिखिनि हायो जोङो हेफाजाब होगोन। जोङो एबारबो माने पान्जाबनि अमृतसराव जानाय जि नेशनेल माने उसु चेम्पियनशिपआव बिथांमोनखौ बाहागो लाहैनायाव जोङो जिखिनि मदद खालामनो हायो बेखिनिखौ जों मदद खालामदों आरो आसा खालामगोन। दाथ' बिथाङा माने जौस्राङा जिहेतु थाइलेण्डआव थांगोन दा बिथांनि थाखाय पासपर्टनिफ्राय लानानै जिखिनि इनिशियेल जिखिनि माने डकुमेन्टस नांगौ दा बेनि थाखाय जिखिनि मदद खालामनांगौ जोङो बिथांखौ खालामगोन। आरोबाव बिथांनि जि गेलेनायनि उसु कमिटि नेशनेल
उसु कमिटिनि बिथांमोनजों जोङो सावरायनानै बेसेबां मा मदद खालामनो हायो दा बेखौ जोङो मदद खालामगोन होननानै जों सिन्था खालामदों। लाइमोन गेलेग्राफोरनि सायाव नोंथांमोना मा मेसेज हरनो सानगोन? आङो नैबे गोदान बोसोरजों लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैयो जे फै जोङो नैबे ओनसोलखौ 21 नं सालबारि समस्ति आरो समस्त बिटिआर ओनसोलखौ गेलेनायनि मोनसे जिहेतु मोजां मोनसे पटेनसियेल दङ आरो बे ओनसोलनि गासै लाइमोनफोरा माने गेलेनायाव जोबोद आखा फाखा, नाथाय बिथांमोना गाइड गैयिनि थाखाय हयथ' माब्लाबा एसे माने थाद'नांगौ जादों। आङो बयखौबो आं खावलायगोन, नैबे सालबारियावथ' खोब मोजां मोनसे परिबेस दङ। दा बेनिफ्राय गोबां माने फरायसाया गोबां लाइमोनफोरा नेसनेलसिमल' थाहैनानै थाद'हैयो, इन्टारनेसनेलसिम मोनहैया। माखासे माने खाबु मोना, माखासे परिबेस मोना, माखासे गाइडनि आंखालनि थाखाय। आं नैबे समाव बयखौबो आं खावलायगोन जे जाहाथे बयबो जोंनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोनखौ मोनसे परिबेस होयो आरो मोजां मोनसे गाइड होनानै बिथांमोनखौ साफा साफा मोजां गेलेगिरि, नेसनेल इन्टारनेसनेल गेलेगिरि, इन्टारनेसनेल माने मेडेल मोनबोनो हालायनाय गेलेगिरि महरै गायसननायाव जाहाथे बयबो मदद खालामलायो, आं बेखौ खावलायगोन। आरो बयबो लाइमोनफोरखौ आथिखालावथ' मोनसे गाज्रि परिबेसबो दङ लाइमोनफोरनि गेजेराव, बे जाहैबाय ड्राग्स। बे ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो गेलेनायखौ मोनसे आगजु महरै लानानै जिहेतु आवगायलाङोब्ला गावनि जिउखौबो दानो हायो, ओनसोलखौबो जोङो जौगाखांहोनो हायो, आरोबाव माने जोंनि हारिनि हादोरनि मुंखौबो जोङो गोजौआव माने दैखांलांनो हायो। बेखौ आङो ओंखायनो आङो लाइमोनफोरखौ खावलायगोन, फै जों बयबो सासे मोजां नोगोरारि, मोजां गेलेगिरि जानि, नैबे मट'जों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा आवगायलाङो।